बे समाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोन गासै रादाब बुथुमग्राफोरनिसिम साबायखर जासिबाय। दिनै सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा HSLC जोबथा आनजादाव सेथि मासियाव उथ्रिनो हानाय फरायसुला फरायसुलि आरो HS आनजादाव सेथि मासियाव उथ्रिनो हानाय फरायसुला फरायसुलिखौ लानानै मोनसे बरायनाय आरो थुलुंगा होनाय, मान बावनाय बे हाबाफारि खुंदों। नैबे 2 नं नाहरबारि गुदि फरायसालियाव। दा बे 2 नं नाहरबारि गुदि फरायसालियाव बे ओनसोलनि गासै रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोनखौ लानानै सोलोंथाइ सांग्रांथिजों लोगोसे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ बेखौ लाफानानै दिनै मोनसे मोजां सावरायनाय बेवहाय जादों। बे हाबाफारियाव आंबो जिल्लानि आफादगिरि महरै बाहागो लानो मोनफानानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेवहाय गासै बे गामिनि रायजो राजा, आइ आफा, सेंग्रा सिख्ला, जोहोलाव आफादफोराबो मदद होलायनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंहोदों। आरो बेवहाय जोङो एज ए हल सोलोंथाइनि सायाव गुदि फरायसालिनिफ्राय लानानै जौमा फरायसालिसिमनि गासै फरायसुला फरायसुलिफ्रा फरायनांगौनि जि बाथ्राफोर, बे बाथ्राफोरखौ लानानैनो जोङो सावरायनाय जादों। आरो आंबो जिल्ला आफादनि दैदेनगिरि महरै बेवहाय बाहागो लानानै जोबोद मोजां मोनदों। जोंजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि धेमाजि जिल्लानि बोसोनगिरि, आइजो अनसाय आफादनि धेमाजि जिल्लानि बोसोनगिरि आरो बेवहायनो खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोन आरो गासै गंनै गंथाम गामिनि रायजो राजा, आइ आफा, आफादगिरि, गाहाय नेहाथारि गासैबो बाहागो लानानै दिनैनि हाबाफारिखौ खोब मोजां जाफुंनाय मोनदों। आरो दिनैनि सावरायनायनि गेजेरजों सोलोंथाइनि बाथ्राफोरखौ जोंनि उन्दै उन्दै गथ' गथायफोरा सानगोन, जोंनि बिमा बिफा दिथागिरिफोरा उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिखौ फरायसालियाव फोरोंनो लाबोनायाव फोरोंनायाव नोजोर होगोन, जोंनि बिमा बिफा दिथागिरिफोरा जोंनि फरायसालिखौ नायफिनगोन, जोंनि सार मिस मेडाम मोना फरायसालिफोराव सम बायदियै फैनानै जेरै फोरोंनांगौ बेबायदि फोरोंगोन आरो बेखौ मिजिंथिदों। दिनैनि सावरायनायजों बे जाफुंदों होननानै सानो। सासे फरायसाया गुन गोनां सोलोंथाइ लानोबा बेनि सोरगिदिं थासारिया माबायदि जानांगोन होनना सानो? सासे फरायसाया गुन गोनां सोलोंथाइ जुदि लानो गोनां जायोब्ला बेनि सोरगिदिं होननानै बुङोब्ला जोङो सोरगिदिं होननानै बुङोब्ला नों बिमा बिफाखौ जों गिबियावनो बुंनांगोन। बिमा बिफाफोरा सांग्रां जानांगोन, बे गथ'खौ मोजां दिथा लानो हानांगोन, मोजां थुखैयै लोबै फरायसालियाव लाबोनो हानांगोन। बे समाजा, बे गामिनि समाजा, बे बिमा बिफाफोरा गावनि फरायसालि इनफ्रास्ट्राकसारखौ नायथिंनांगोन, बेनि सोरगिदिङा माबोरै, फरायसालिया मा अबस्थायाव दङ, बिनि सोरगिदिं बेरा दंना गैया, बिफां लाइफां दंना गैया, बे फरायसालियाव सम बायदियै फोरोंगुरुआ फैदोंना फैयाखै, बे फोरोंनांगौआ आयदाफोर बायदियै गासैबो समानै समान थांनो हादोंना हायाखै, बे गासैखौबो नोजोर होनांगोन। बेनि गामिनि रायजोफोर, बे फरायसालिनि फरायसालि सामलाय आफाद, बे फरायसालिनि फोरोंगुरुफोर, बे माने फरायसालिनिनो गासै दिथागिरि बिमा बिफा, फरायसुला फरायसुलि गासिबो जुदि खौसेयै जाय जेरै मावनांगौ बेबायदि मावलांनो हायोब्लानो सोरगिदिं दावगानाय जौगानाया फैगोन होननानै जों साननो हायो। जाय फरायसाफोराखि दाख्लै जि होनानै थांबाय HSE आनजादाव जाय फरायसाफोरा फेल जानानै थालांबाय, बैफोरबायदि फरायसाफोरखौ माबायदि मेसेज हरनो सानो? औ, बेयो बिराद गोनां बाथ्रा जे जायफोरा मेट्रिक आनजादाव थामथि थाखोआवबो उथ्रियाखिसै, फेल जानानै थालांबाय, दा बिथांमोनखौ जों बयबो जोंनि समाजनि गासै माहारियारि आफादफोरा लोगो हमनानै जों थुलुंगा होनांगोन। मा जाहोनाव बिसोरो फेल जाखो आरो माबोरै बिसोरो फरायफिनोब्ला नाजाफिनोब्ला उथ्रिसारनो हागोन, बेनि लामाखौ जों दिहुनना होनो हानांगोन। आरो आं बेनिफ्राय बेखौनो खावलायगोन, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै जों बिथांमोनखौ लोगो हमगोन। लोगो हमनानै बिथांमोना मा मा जाहोनाव फेल जाखो बा फेलें जाखो बेखौ सावरायगोन आरो बिथांमोनखौ खावलायफिनगोन जे जोङो नाजानांगोन, फरायफिननांगोन, नाजायोब्ला हायैनि बाथ्रा गैया, जोङो नाजाफिननांगोन आरो सासे सासे सुबुं सम्पद जानो जों नाजानांगोन। आरो दिनै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि बाथ्रानि खोथा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों, फोसावदों। बे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ लाफिननो थाखायनो जाय फरायसुला फरायसुलिफ्रा HSLC आनजादाव फेल जादों बिथांमोनखौ लोगो हमनानै बेनि सोमोन्दै सावरायनानै जोङो आरोबाव बिसोर जे फरायफिननांगौ, बिसोर जे फरायसालियाव थांफिननांगौ, गावनि जिउ राहानि थाखाय जे सोलोंथाइ लाफिननांगौ, बेनि थाखाय जों थुलुंगा होगोन।